जेरैबायदि मोनसे सन्देरनानै दाजाबनानै माने सरकार आरो बेसरकारि आफादनि गेजेराव कुइसनाव साबजेक्ट टिचारनि साख्रिखौबो आङो नागारनानै बे 30 बोसोराव अमर सिंहआ आंखाल गैयामोन साख्रि मावनाय समाव मिथिदों जे इभेन बिथाङा सासे कराप्टेड आरो कमिसन लाग्रा मानसि। हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बराय हरनाय जाहैबाय। लोगोफोर ससियेल मिडिया नाय जेब्लानो भिडिअफोर खुलिगोन अब्लानो खालि जोंनि पार्टीनि जयनिं जानाय गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय बबेबा पार्टीया बबेबा पार्टीजों मानि जयनिंनि खोथा सोरबा बेदर गेसाव जाग्रा सिखाव बिटिआरनि नङा माबा नङा हेन टेन ओरैबायदि माने हुलुस्थुर भिडिअ दिनै मोननैबो पार्टीनि गेजेराव ओंखारगासिनो दं। बेनि गेजेरावबो जायफोरा पलिटिकल पार्टीजों लोब्बा गैया होननानै बुङो थोंजोङै जों भिडिअफोर बिसोरनि बुंनाय माबाफोरखौ नायोब्ला नुनो मोनो कि बिसोर सानैयाबो मोनसे पार्टीजों लिंक दं होननानै। दा दिनै जों सिगाङावनो बुंनो सानगोन मा होनगोन जोंनि प्रेसिडेन्ट एबसुनि दिपेन बर' सारखौ आरो सासेया जाहैबाय जोंना अमर सिंह ब्रह्म जाय बिथाङा थोंजोङै बिपिएफ पार्टीजों नङाब्लाबो बियो बिसोरनि जानाय बायदि खोथाखौ सावरायनायखौ नुनो मोनो आरो दिनै बिसोर जाय सानै मानसिया गावसोरखौनो होनो कि बबेबा मोनसे पार्टीजों गैया होननानै नाथाय सानैनिबो गेजेराव जेबायदि माने बाथ्रा दान्थेलायनाया जादों जेनबा गावसोरसो बबेबा पलिटिकल पार्टीनि बबेबा एजेन्डाफोरखौ मावनो थांगासिनो दङ। दिनै बिसोर सानैनि गेजेराव थांनाय 12 तारिखआवबो मोनसे डिबेट खालामनायनि थाखाय आवगाय दिपेन बर' सारानो बुंग्रोदोंमोन। दा बेखौ एक्सेप्ट खालामनानै दिपेन बर' सारानो बेखौ डिबेट खालामनायनि थाखाय अपेन चेलेन्ज लादोंमोन। दा बे अपेन चेलेन्जखौ अमर सिंह ब्रह्म बिथाङाबो एक्सेप्ट खालामदोंमोन। दा ससियेल मिडियानि गेजेरजों मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 27 डिसेम्बराव जागोन होननानै खोनादों। दा बे 27 डिसेम्बराव जुदि अपेन डिबेट जानो गोनां दङब्ला दिनै ससियेल मिडियानि गेजेराव ओरैबा ओरै खोथाफोरखौ बुङालासेनो फैबाय थानाय 27 डिसेम्बराव बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनो माने खुलायै बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव मा दङ आरो आवगायनि बिटिसिआव मोनखानाय जाय पावार एन्ड फांसनफोर बबेया माने खमिलांदों बा गोमालांदों बेफोरखौ खोन्थानो हागोन आरो थांनाय समाव अमर सिंह ब्रह्मआनो बुंबावदोंमोन कि सिगांनि प्रेसिडेन्ट जाय दा जोंनि बड'लेण्डनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा गावनो 7 crore सामथिं जाय ग्रस बिनाव दोन दं बेनि सायावबो माखासे खेंफोरथि होदोंमोन। दा बेनि थ्रुयैनो लानानै होनदों कि दिपेन बर'आबो सानसे समाव प्रमद बर' बायदि बेबायदि धोनि मानसि जानो लुबैयो होननानै। दा साननो गोनां खोथाया बेनोदि सासे जाय मानसिया नाथ' बिराद गिदिर पलिटिकेल लिडार ना सासे बिजनेसमेन बे मानसिनाव दिनै 7 crore फैसा थानाया जोबोर गिदिर मोनसे साननो गोनां आरो दा बेखौ आम पाब्लिकफ्रा मा होनो बेखौथ' आं मिथिला। जायखिजाया बेफोरबायदि बाथ्रा दान्थेलायनाया जोबनानै बे डिबेटआवनो क्लियार खालामनांगौ होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानो। आं नुदों जे अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना गावसोरनि जि स्टेटमेन्टनि गेजेरजों बिथांमोननि जि माने बुंनाय बे बुंनायाव बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामनायनि खोथाखौ बिथांमोना रायखांदों। दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोननि जि स्टेटमेन्ट बेखौ टटेलि रिजेक्ट खालामो, स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो कुनु कारनाव जाहाथे अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना डिनाउन्सनि सोदोबखौ जाहाथे रिपिट खालामा, खारन बिथांमोना नैतिक अधिकार गैया। एनडिएफबिनि सोमावसारनाय 34 इयार्सनि आरो एबसुनि सोमावसारनायनि सायाव बिथांमोना डिनाउन्स खालामनांगौ होननानै जि दाबि दैखांनाय बे सोदोबखौ इउज खालामनायनि नैतिक अधिकार बा मरेल राइट गैया होननानै जोङो बुङो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बे सोदोबखौ बाहायनानै एकर्डखौ डिनाउन्स खालामनायनि जि बाथ्राखौ बाहायनानै एबसु आरो एनडिएफबिनि मार्टियारखौ अपमान खालामनाय जादों। बेयो मोनसे महापापनि खामानि मावदों होननानै आङो बुंनो सानो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बे सोदोबखौ उइद्र खालामनांगौ आरो बिनि सायाव बर' हारिनियाव निमाहा बिनांगौ। थामथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना नैबे 2020 जि एकर्ड जाबाय बे आन्दलनाव बिथांमोना बाहागो लायाखैमोन आरो बिथांमोना माने साफा दिनैनि समाव ट्रेटर हिसाबैसो दिनै खामानि मावगासिनो दङ। बिनि अनगायैबो
आं नुदों आरो जोंनि बयबो मावथिफ्रा माने टेलिफन खालामनानै आंनियाव खबर लादों जे दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै प्रमद बर' बायदि बिथाङा माने जेरैबायदि मोनसे सन्देरनानै दाजाबनानै माने सरकार आरो बेसरकारि आफादनि गेजेराव आरो माने एबसुआव बिबान लाग्रा मानसिफोरखौ जि मोनसे बदनाम खालामनायनि जि मोनसे परिकल्पना जि मोनसे प्लेनिं जि मेलाइन खालामनायनि मोनसे जि परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों बे बाथ्राया टटेलि माने फल्स आरो बे बाथ्राखौ लानानै आं स्ट्रंलि बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनांगौखायनो आरो हारिनि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानि मावनांगौखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै एबसुनि साफ्रोमबो मावथिफ्रा सेल्फलेस भलुन्टारि खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि एबसु अफिसा जोंनि जिल्ला जोंनि इउनिट जोंनि आन्चलिक अफिसा बर' हारिनि थाखाय जोङो जेरैबायदि बावसोमनानै खामानि मावदों बिनि सायाव अमर सिं आरो दावराव देख्रेबा मालाबा खबर लादों नामा जोंनि मेल मिटिंखौ खुंनो थांनायाव जों माबायदि खामानि मावनो गोनां जादों अमर सिं आरो दावराव देख्रेबा खबर लादों नामा आरो बेखायनो आं बुंनो सानो क्लियारलि जे बिथाङा बुंदों जे दिपेन बर'आ रां आरजिनायनि थाखाय बा राजखान्थि गादि लानायनि थाखायसो दिनै खामानि मावगासिनो दङ होननानै आंनि स्पष्ट मतामत आंनि स्पष्ट स्टेटमेन्टआ जाहैबाय जे एबसु आरो बर' हारि लोगोसे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव 2022 सनाव दुलाराय 2021 सनाव साबजेक्ट टिचारनि साख्रिखौबो आङो नागारनानै हारि आरो समाजनि खामानि मावनो जाहाथे समखौ आङो बांसिन मोनो बे खामानिखौ आङो गावनो डिसिसन लानानै मावदों गुबुन फारसेथिङै 2020 सनाव बिटिआर एकर्डनि उनाव रौता समस्ति बा उदालगुरिनि बा बिटिआरनि जिकुनु मोनसे समस्तियाव जोंनि बारग' दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि राजखान्थि बा सरकाराव थानानै माहारि सिबिनायनि थाखाय खामानि मावहैदों सेम प्लेनिं पलिसिखौ आंबो लानो हायोमोन आंबो गेलेनो हायोमोन बे समाव रौता समस्तियाव कन्टेस्टेन्टआनो गैयामोन नाथाय आं बेखौ मावाखै 2021 नि एमएलए इलेक्शनाव उदालगुरि समस्तिनि मोनब्रै समस्तियाव जायखिजाया समस्तियाव आङो गेलेनो हायोमोन किन्तु एकर्डनि सार्थआव आरो लोगोसे नैबे जि हारिनि सार्थआव बेखिनिखौ सेक्रिफाइस खालामदों बेखायनो रायजो राजानि सिगाङाव आंखौ लानानै एबसुनि मावथि बिबानगिरिफोरखौ बेबायदि माने थिखा थुख्लि मावदों ओरैबायदि मावदों नायनि जि मोनसे मेलाइन खालामनो नागिरनाय जि अमर सिं आरो दावराव देख्रेबनि जि मोनसे प्रपागान्डा जि अपप्रचार बे टटेलि बेसलेस आरो बिथाङा एबसु अफिसाव थांनानै नायो एबसु अफिसाव मा जादों मा लोंदों हारिनि थाखाय बोरै बावसोमदों बिनि थाखाय बिथांमोना हुस दंना गैया आं बिथांमोननियाव प्रश्न खालामनो लुबैयो आरो दिनै आं बे बाथ्राखौबो क्लियारलि बुंगोन जे अमर सिं ब्रह्मआ थांनाय 30 बोसोराव बिथाङा मास्टार मावनानै बिनि उनाव हाग्रामा महिलारिनि आशीर्बादाव इन्सपेक्टर अफ स्कुल माने स्कुल इन्सपेक्टर एसआई मोनबाय बिनि उनाव आईसीबीओ जाबाय बे 30 बोसोराव अमर सिंहा आंखाल गैयामोन साख्रि मावनाय समाव 17 बोसोर बीपीएफनि सरकारनि समाव बिथाङा आंखाल गैयामोन किन्तु दिनै बिथाङाव आंखाल नुजादों बे बाथ्राखौसो जों सोंनो लुबैयो आरो फारसेथिं आंनियाव जि रिपर्ट आरो तथ्य दङ माने जायफोरा जोंनो रिपर्ट हरदों आं खोनादों आं मिथिदों जे इभेन बिथाङा सासे कराप्टेड आरो कमिसन लाग्रा मानसि माने स्टुडेन्टनिफ्राय आरो सोरबा गार्जेननिफ्राय जुदि एटेस्टेड खालामनांगौ जायोब्लाबो दिनैनि टाइमाव सेल्फ एटेस्टेडा जायो बै समाव सोरबा माने नोङो गेजेटेड अफिसारनि माने सिगनेचार नांगौमोन मेडिकेल अफिसारानो जा बा सोरबा अफिसारानो जा इभेन बिथाङा एटेस्टेड खालामनायनि नामाव 100 200 300 थाखा लानाय बेबायदिबो तथ्य दङ होननानै जोंनो माखासे मानसिफ्रा मिथिहोदों दा बेखायनो अमर सिं माने जिखिनि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया टटेलि माने बेसलेस आरो बिथाङा सेल्फ सेन्टार्ड सासे निकृष्ट आखुनिसो बा मेनारलेस केरेक्टारलेस सुबुं होननानैसो जोङो बुंनो सानो